ओइ बिमा हा बिबोनां दुरमावखौ न' लिरनो लेंहरदों होननाया हा बोरै जाखो? रायजोनि गारजा फुजायाबो बावथारलिया गोबा गिजि न'ब्लाबो लिरस्रां आरिस्रां खालामनानै लाखादो। नों बुंलायनांगौ फाग्ला? बिबोनां फैबाबो खुसुर मुसुर फाग्लाया लाजिनोबो रोङादां सेंग्रा गोरलैया गथ' सानैनि बिफा जालायनानै गोरलै गोरलै सिख्लाफोरखौ सेर फाखायबावग्रा। हाब मा जानला मोनला खोथा बुंलाबाय थाग्रा जाथारखोब्रा नोंलाय बिमा सयथिबो फोथैथारगोनलै नोङो आंखौ। मा फोथैनायनि बाथ्रा? दालाय असेमोन आइ फैब्ला जौ लोंनानै फैनानै आइजों हराव उन्दुफानो नागिरनाया आरो सेमोनबो दालाय बिनानाव दुरमाखौ गोबाख्रबाखैमोन नोङो? नोंनि थाखायनो फैयासो होनहरदोंमोन आं सोब्राब्रा लिंहरदों दाहालागै फैगौसो बियो। आरो बे बाराव बिदि खालामबावोबा नोंखौ सनैसो खालामनानै गारगोन आङो। गुमै मेघनि मदिराया सौफैबाय आगै। औ गुमै आब'आलाय? गैयालै नोम्बौआ बहाबा खालामबाय। ए सफैबाय? औ आब'। इस गुमैयाबो दि थगायलायो। फैदो न' सिङाव। आयौ गुमैया आयौ गुमैया बेनो नोंनि आखला? मावजि सादु र' नोंखौ सनै खालामनानै गारगोन आं। बारजोबथारदों बे आंजों बारजोबथारदोंलै आंजों। नै जाबायलै बिमा जाबाय सोरबाफोर नुगोन। नोंखौ देन गारथाराहां। नै आंजों आइदिलै आइदि नै आंजों आइदिलै बोरायाबो लाजाबोनदां जाबाय गांसो होनबाय गोरलै नागिरबावग्रा। आइदै। मा फाव जाखो बेलाय? र' गावबुरानो खिन्थाहैनां। गलालै बेनदेन एबाराव दाउखि बारनाङाबा। नै आंना जाबायलै बिमा जाबाय। बोसोरफ्रामबो बेबायदिनो बिबोनां दारमासथिनि फैबाथाय मानसिफोर नुब्ला मा सेर जानांगौ फाखायबाय जाखो? थाग्रा लाजियाबोदां। उफ फाग्लिया
बिबोनां जानायखौ एदावब्लाबो बेबायदिनो दाखि मानसिफ्रा नुबाय बायबा आंखौ मानिबावगोन बियो दाउखिबाद फोनांथारखासिगोन बिसोरो रावबो नुवाखैबा हामगौलै इसोर मासथिनि फाग्लिया खादौजों बुलाय हासिब सुवाजों बुलाय बुथारबाय रावबो नुसनाखैबा हामथारगौलै इसोर आच्छा जोंनि गयबारिनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दाखालि गामिनि गारजा फुजानि निखासाव हमजानाय बायदि दिनै रमेन दान्थुवाया बिसि दुमफावजों ओंखाम एरखावग्रा खादौजों बुजानायनि आरो हासिबसुवाजों बुज्रावजानायनि बर' समाजनि नेम बायदियै दाउखिबाद नांनायखौ दिनै रायजो राजानाव एबा बर' समाजनाव निमाहा बिदों। बेनि थाखाय रायजो राजाया मा बुङो गिबियाव गामिनि गाहायसिन आरो सिगांनि गावबुरा आदा सेरजा नार्जिहारि बिथां आदा दङ। दा बिथांखौ बिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। आच्छा दिनैनि बे मेलखौ दैदेननाय गयबारि गामिनि गावबुरा नोंथां दिनैनि जे बे रमेन आयंनि दायफोरदो बेफोरखौ दिनै बिजिरलायनो थाखाय जे जोंनि बे गयबारि गामिया दिनैनि जे बिसार खालामनो नागिरदों बेवहाय आं गिबियावनो आंखौ फंनैसो बुंनो थिननायलाय आङो बुंनो दसे सम गसंथ'नाय जाबाय। दा आं गिबियावनो रमेन आयं आरो बिहामजो दुमफावखौ बेवहाय फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। नै आइ दुमफाव नों सैथोखौ बुंनांगोन दे आइदे नोंलायनो माथो आयं रमेनखौ नोंनि फिसायखौ खादौजों आरो हासिब सुवाजों बुदोंलायनो हा नंगौफा? माबामोन आफा बिनानाव दुइसिन दुरमावखौ न' लिरनो लेंहरदोंमोन आङो। बे फाग्ला सलथा गरमानो बिबोनांनि खोमा माबा माबि दोनखारनो मानो गाज्रि फाव फेसन देखायो। जंखायनाय नामैनो थाफ्ले बुनायखौथ' खननै खनथाम नुथारबाय आङो। रागा जोंनानै रुवासो नागिरथारदोंमोन आङो दानथारनो होननानै। माथोहाय बियो बोसोराव गस्ला सेन्देल दख'ना जरासेखौनो होनो हाया हदाय नांगौनो बेनो। लाथों बियो नैबे बिबै दुमफाव थासान्दियाव। आं बेखौनो बुंनो सान्दों आइ नोंसोरो मोजांबाबो गाज्रिब्लाबो सानैजों बोराइ बाथौखौ साखि दोननानै
जोंनाय आलारिखौ साखि दोननानै जरा जुलि जालायबाय, बिसि फिसाय जानानै गथ' गथायनि मोखां नुबाय नोंसोरो? नोंसिनि जुलियाव साखि दोननाय बार, दै, हा, बिफां लाइफां, दाउमा दाउसा बिसोरथ' गोमोराखैना दाबो। नाथाय नोंसोरसो बावलांनो लामा लागासिनो दङ। जायनि थाखाय नोंसोरो समाजाव दाय नांनानै दङ। बे दाया जों बानायनाय दाय नङा। गोदो गोदाय आजै आजौनिफ्रायनो सोलिबोनाय बे आसार खान्थिया जोंनि बर' समाजाव दंखायो। गोदो गोदाय आबौ आबैमोननि जुगावनो बे आसार खान्थिखौ बोराइ बाथौआ मोन सिं सिं बोराइ महरै बर' समाज आरो धोरोमाव बे नेमखान्थिखौ गालांखादों। बे आसार खान्थिखौ मोनबा बादबो बुंनाय जायो। बे मोनबा बादफ्रानो जादों, मोजाङै खोनासं दे आयदा। बे मोनबा बादफ्रानो जादों अगर बाद, फंस्लद बाद, दाउखि बाद, खावालि बाद आरो खौलोबोद बाद। बे मोनबा बाद आसारजोंनो बर' धोरोम बाथौनि जोनोम जादों। मिथिबाय? बिनिखायनो खादौ एबा हासिबजों बुजानाय हिन्जाव मानसिजों फिसाया बुजायोब्ला दाउखि बाद नाङो। बर'नि धोरोमखौ लाजि फोनांनाय जायो। बे बादआ बांद्राय गिदिर दाय नङाब्लाबो रायजो राजानो दाबखा थाइसे आरो खाजि बुख्रि जाहोनानै दायनिगिरिया निमाहा बियोब्ला दायनिगिरिखौ निमाहा होनाय जायो। दिनै बे नेम बायदियैनो जोंहा बियायं फिसाया निमाहा बिबाय जेब्ला आं रायजोनि जानानै दिनै बे बियायं फिसा आरो बिहामजो फिसाखौ निमाहा होनाय जाथोंसै। खोनासं इसोरनि गुबुन मोनसे रुपा फिसायानो। फिसाय नङाब्ला हिन्जावनि मुस्रिया गेवलांसारा। जेरै सान गैयाब्ला बुहुमनि बिफां लाइफां, जिब जुनार बोरै सोमजिनोमोन? बिनिखायनो इसोरनि गोहो अननायखौ मोजाङै सिबिनानै जानो रोङोब्ला नोंनि फिसायनिफ्रायनो मोनगोन नों नांगौमानि अननाय। खोनासं नोंबो रमेन आयं, मावरिया खावरिया न'खराव उजिनानै मालायनाव दाहोना लावखार थायै थायै देरबोबाय नों आयं। दिनै नोंखौ बे बिहामजो फिसाया मुगैया मुजुवा दिनै नोंजों संसार जानो होननानै फैबाय आयं। गथ' गथाय नोंस्रा दंसै आयं। दिनै बे बिहामजोजोंनो सनानि संसारखौ जालांदो। गदाय हिन्जावा सुनि आयं, गदाय लागोन गाबोननो न'खरखौ फेर फेथेर खालामगोन। माब्लाबाबो गदाय हिन्जावा न'खरखौ सनानि न'खर दानो हाया आयं। मिथिबाय? बेफोरबादि सुनि न'खर दानो दानाजा आयं। निदानाव सिदानाव गोग्लैब्ला नोंखौ रावबो आयं होनग्रा गैया आयं। अनलायनानै जाब्लासो इसोरा अनो। इसोरनि अननाय मोनब्लासो साननाय हनाय मावनाय दांनाय जाफुंसारो। न'खराव गोजोन सुगा फैयो आयं। बिनिखायनो आयं बर' बोराया बुंलांदों, मानसिनि हिंसाखौ दागि, इसोरनि हिंसाखौ गि। दा आयं आं नोंसोरखौ मा बुजायबावनो? दिनैनि मेलनि गेजेरजों आं नोंसोरखौ बेखिनिनो बुजायबाय आरो बयबो रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखिनि बिबुंथिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। मानगोनां रायजो राजाफोर, आदाया जाय जाय बाथ्राफोरखौ बुंदों
बेफोर गासिबो सैथोजोब। बेफोरखौ आं बुंबावनांगौ दं होननानै सानाखिसै। नाथाय नैबे बाथ्राखौ हले आं एरखांबावनो सानदों। दाखालि गारजा फुजानि निकासाव हमजानाय बायदि गल'फाहुआबो दाबखा थाइसे होबावनांगौ दङ। गल'फाहुआलाय मानि होनांगौलै आदै? बिनि दाया एसे मिनिथावथावसिन, माने बिसिजों खानायसिन जादों। बोरै जाखोलै गल' बाहाय? हिनजावखौ नाफेर मोननानै जिराय जिराय मोनजासिगोनलै नोंहासो। थोद। ओइ गल' बाहाय, मालाबा नोंनि बुरिजों आफाखौनि खोमोन हजानो थांनांगौलै आहा। आंना खानायबो लावखायाखै, ओरैनोबा दारियाबो गैखाया। साला सुवाद बरमाइस, नोंनिखौ बावदों नंदों नामा नोंलाय? बे थासुमलि बारियाव बेवाइ रांगावजों दावराव जानाया आंखौ बावदों नंदां? दालाय नों बिसोर खननैसो जायाखै? उदै साफ्रेलायनाय अहेबाव दारमासनि। नाय हालमाजियाबो बेफोरबादि दायसो मावखोमानानै दंमारो। हाब नङालै गावरा बाबु, आं सिखार जाखायोलै रायजो राजाफोर, आखाइ खबजोबना बुंखायो आङो। रमेन दान्थुवानि गहर बान्दा दंलै। थोदस, बे साला लावदुमा आंनि न' खाथियाव थासुमलि गायदोंमोनलै 3.5 बिगासो। बेयावनो माखि मोनजानो बुरियाबो अनलाजों दाउजों संफ्रां गारलायबायलै होनायाव। जाबाय आंबो, थोजासे जासे जानानै जाबाय। दाना सोरांस्लाबासै आंबो खिनो ओंखारबाय, खिसैबाय आङो। बे समावनो बेवाइ रांगावाबो आं खिनाय जायगायाव फैबायलै। दाना आंहाबो बे बेवाइ रांगावखौ नुजानो गिनानै दुब्बु सिखारबाय। दाना बेवाइ रांगावा गुरलाब बारदावनानै गाबख्रावलाबायबायसो। बेखौनो आंना बुरिया बांख्रबदों खुदुमदों होनलाबायनानै बै जांगोन अजाखौ लायनानै पारासिट खालामहोदलाबायनायानो सिबाय बेवाइ रांगावा नङा होननानै लाबाय थारदोंमोन बेरसा। दाना आंना हिनजावा द्लो रायहरबावबायसो। ओंखायनो बेल' नोंना दा बेल' थांनाय बैसागुआव बे बाजै लावगिनाव हरनि 1 रिंगायाव दर नारहैयाखै नोङो? साला आंखौ बावदों नंदों नाङा? हा? आंखौ बावदों नंदां? हा? आं नङामोनब्ला गैलासोमोन नोङो। साला थेमोन हालमाजि। ओइ साला गल'फाह, नोंनो आंनि हिनजावनो एरै खिन्थाना हैग्राया आंखौ होननानैनो नुदों। बिगुर जाम्बा, हिनजाव मावनाय जाग्रा, सुनि, पापि। बांद्रायखौ बारा गाजोंलै आङो। र' थेमोन हालमाजि आरो गल'फाह, बिसोर सानैनि नांलायनायखौ एबा दावराव जालायनायखौ दा बुंनो थाखाय आङो बिथां आगुनि बा बारग' गावबुरा बिथांखौ आं बुजायनो थाखाय खावलायनाय जाबाय। मानगोनां रायजो राजाफोर, गल'फाह आरो थेमोन हालमाजिनि गेजेराव सानैजों जाय बाथ्राखौ लानानै नांलायनाय जादों, आंनि मथेब्ला सानैबो गरसे फैसानि फारनै बिखुं। सानैबो मोखांजों मोखां नायलायनो हाया। सानैनिबो आखुथाया एखेजोब। जिबौआसो जिबौनि आथिंखौ नुयो। आंनि मथेब्ला बिसोर सानैबो बांद्राय गिदिर दाय मावाखैब्लाबो सायैब्लाबो मोनफा मोनफा दायखौ मावमारदों। बिनिखायनो बिसोर सानैबो जोंनि बर' समाजनि नेमखान्थि बायदियै दावखि बादाव दाय नांबाय। बिनिखायनो बिसोर सानैबो जोंनि समाज बायदि दावखि बादनि दन्द'खौ बिसोर सानैबो नांनांगोन। बेफोरखौ जोङो दन्द' होननानै सानाब्ला उनाव जोंनि धोरोम आरो समाजाबो मान गैयै जालांगोन। बिनिखायनो थेमोन हालमाजिनि गोरोन्थि मावनायाबो बिसिजों जोजानाय
आरो जोंना गलफाहाव आयंआबो बिसिजों खानाय सिनजानाय। बेनिखायनो बिसोर सानैनिबो दाया दाउखि बादआव गोग्लैयो। बेनिखायनो दाउखि बादनि दन्द'खौ गलफाहाव आयं आरो हेमोन हालमाजियाबो नांनाय जाथोंसै।